नै बे फिथाइखौ मा होननायमोनलाय आब'मोना मारैमोना नै जोंनि दुब्लियावबो दङ नै बिरादनो ओइ नै जेरैबो दं बे दं बै बारियाव दं आरो नै बे दङ नै दंसोगारो आरो मा होनोमोनलाय बिसोरो बे फिथाइखौ नैबे फकास जायाखै केमेराया मोजां लकेल स्ट्रबेरी नै दिनैनि खामानिया बेखौ मावनांगौ कमप्लिट खालामनांगौ बेखौ दिनै थिं जाबाय बैजों होनांगौ दिनै मोनजोब्बाय न' हाबा इखौ जानांगौ ने जोंबो ओइ एस नो जानबानो जागोन ना जाया जा स्ट्रबेरीसो गोथाव ओइ जोंबो इस मेथाइ लाबोआखैलै नोंनो गोथावसोमोन दा जाबाय माथो नोंलाय ने हा फैगोनदां जुम्बो नै नोंना सियारा गोलैबायसो नै गाखोबाव नोंथा नायलाय जुम्बा गोमोनखा बेयाव गाखोदो बेयाव गाखोदो जेराव गाखो दे जुम्बुआ hai bom गावबाय नै जुम्बु Tata bye bye sensei